सनावनो जोङो न' मोननो गोनां दंमोन न'खौ जोङो मोननो हायाखै दायो जोङो बिटिआर फैनाय लोगो लोगो जोङो दा जोङो सरकारि न'खौ जोङो मोननो हाबाय बिनि थाखाय जों धन्यबाद होयो सरकारखौ बिटिआर सरकारा बानायनाय जाबाय आरो दा इउपिपिएलआ माने बेखौ द्रप खालामना दोनबाय जों मोननाय नंलामोनदां बायदि मोनदोंमोन आरो जों इखो दा एसे गोबाव जाबाय जों मोननो गोनांखौनो जों मोनासै दायो जोङो मोननो हाबाय बेखौनो धन्यबाद सानो आरो दा जोङो बे दालांखौबो जों मोननो हाबाय आरो जों दा नैबे लामायाबो जाथारामोन जोंहा दै फैयो दैयानो बिथिंजाय लामाया थाबायनो हाया मानो हाया गथ'फ्रा सात्रफ्रा दै दालां बारनो थाखाय बेसेबां खस्थ' मोनोमोन दा जोंहा न'खराव जोंहा न' खाथि जाबाय नालाय जोंनो बारहोनांगौमोन बिदि साइकेल हिरि गथ'फोरखौ जों बारहोनाङोमोन बिराद खस्थ' मोनदों आरो बेयावहाय दा जोङो बे दालां जानाय लोगो लोगो इथिंजाय साहाथिं जोंहा बाला अन्थाइ गारदों आरो ओरैबो गारदों दा जोङो लामाखौ मोजां मोनदों दायो लामा जानाय लोगो लोगो बयबो सान्थि दालां जानाय लोगो जोङो सान्थि मोनदों ओमफ्राय दा जोङो बिटिआर सरकारखौ जोङो साबायखर बावनाय जाबाय आरो बेखिनि आरो किसानपुर जोंनि समस्थिया 39 नं 5 नं सेरफां समस्ति दा बे समाव जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय नैबे जोंनि किसानपुर बाथौ थानसालिनि नामाव जोंहा कमिउनिटि मडेल टयलेट बे जोंहा बिथां बिटिआर सरकारनि प्रमद बर' सारनिफ्राय जोंहा फैदों आरो बे समाव जोंनि नैबे लामाया जोंहा बे जोंनि किसानपुर लामाया थांलाय फैलायाव जोंहा खासा लामामोन बहुद माने उसुबिदा जायोमोन थांलाय फैलायनि गथ'फोर स्कुलाव लांलाय लाबोलायनि थाखाय दा बे समाव जोंहा बिथांनिफ्रायबो नैबे लामाखौ जोंहा मोननो हादों आंनि नोजोराव माने आंनिफ्राय आं बुंनो सानो माने आंनि नोजोरावथ' बिथाङा बहुद माने मावदों जिहेतु बिथाङा माने रायजो राजाफोरनिफ्रायनो मदद लानानै बिथाङा जिहेतु सरकार सालायनो ओंखारलांदोंमोनलाय बे समाव बिथाङा बहुद थोजासे मावदों बेराफारसे जोंहा नैबे बिथिङाव जोंनि बे गामियाव अरुनदय फोर मोननो हादों बे अरुनदय बिधवा बेफोरखौ मोननो हादों न'जों लोगोसे दलिं हाउसजों लोगोसे बे ओरैनोथ' बिटिआर सरकारा मावनायाथ' मावदों एसेबाबो खिन्थु एसेबां मानि डेभेलप जायाखै आरो जोंनि एरिया साइडआव माने जोंनिहाय नैबेहाय जोंनि दैमुगुरि सेन्टारावहाय बिटिआर सरकारनिफ्राय गंसे कमिउनिटि हल फैदों बेनिफ्राय बे कमिउनिटि हलखौ दासिमबो अपेनिं खालामनाय जायाखै बिराद गोबाव जाबाय जानाया बे दा बेखौ माला खालामगोन जों नेगासिनो दं आरो लुफुंनाय जाफुंबाय गासैबो जाजोब्बाय आरो दा अपेनिं जायाखै आरो गोबाव जाबाय जानायालाय बे जेनेबा फटा सटा मोनदों हानि फटाथ' जों मोनजोब्बाय जोंनि बे ओरै जोंना मामोनलाय एफारसिनि निजोरापारा एफारसिया जों मोनजोब्बाय आरो न'आथ' बुंनो थाङोब्ला जोंनि नैबे दैमुगुरि हेरेमबाफुर गामियाव अनलि गंब्रै फैदों आरो मोनदों बेबायदिनो माखासे गोबां खामानि मावदों आलि लामा लामायाबो मावदों मावनाया खिन्थु नैबे जोंनि गामिथिं हाबफैथ'वाखै दाखालि बावै एसे जों जाजानायखौ लुगैयो मानो होनोब्ला जों लामा सामा थायोब्ला जोंना डेभेलप जायो नालाय बेखायनो जों लुगैयो आरो जिहेतु बिटिआर सरकारा गोबां खामानि मावदों दिनै अनसाय बायदिसिना बेफोरखौ मोनदों ना मोनाखै बेफोरखौ मोनदों मोननायालाय खम मोनदों आरो मोननायालाय खिन्थु किसुमानफ्रा बिदिनो रोङा नालाय बानायनो रोङा नालाय बेयाव थाबथाना थालाङो आरो दा बेवहाय किसुमान मोनदों किसुमान मोनाखै आरो जिहेतु गोबांखिनियानो मोनबाय बे मोननायनि मादावहाय गोबाङानो दङ आरो गोबाङानो गैया नङा होमबा बे समावहाय जेनेबा बिटिआर सरकारनि जिथु आसनिफोर लादों मावनो बेखौ मा होनना बुङो सोरखौ साबायखर बावगोन साबायखरा जोङो दायो बुंनो थाङोब्ला जों बिटिआर सरकारखौबो एसे सापर्ट होनांगोन जोङो साबायखर बावनांगोन मानो होनोब्ला जोंनियावहाय गैयाब्लाबो एसे न'फोरबो मोनबाय बेनिफ्राय जों कमिउनिटिबो मोनबाय बेनिफ्राय जों दाखालि बावै ब्रह्म मन्दिरावबो एसे खम सम बिबांनि न' गंसे मोनबाय आरो दा बेखायनो जों बिटिआर सरकारखौ एसे साबायखर बावनांगोन इयुनाव जाहाथे बेनिफ्राय आरो बांसिन मोनबावथों जोङो दा जोंनि एरिया डेभेलप जाथों आरो बेखौ लुगैयो आरो जों পাঠকপুৰৰ যিটো ৰাস্তা সিসি ব্লক হৈ গল হয় কোনে দিলে এটো প্ৰমোদ বাবুৰ চৰকাৰৰ পৰা আহিছে মানে ইউপিপি চৰকাৰে ভাল কাম কৰিছে হয় আপোনালোকৰ গাঁওখনত ভাল কাম কৰিছে হয় এটো ভালে কাম কৰিছে আকৌ হস্পিটালৰ বাউণ্ডাৰীও কৰা হৈছে এই 5 বছৰত
কেনে লাগিছে আৰু যাতে উন্নত হয় সেইটো কাৰণে গোটেই ৰাইজে ভাল পাব আৰু কেনে লাগিছে এতিয়া বৰ্তমান আপোনালোক ভাল লাগিছে চৰকাৰখনক ভাল লাগিছে ইউপিপিএল চৰকাৰক ভাল লাগিছে তেতিয়াহ'লে চৰকাৰখন থাকিবৰ কাৰণে আপুনি কি আহ্বান জনাব ৰাইজক এইটোৱে আহ্বান জনাও যে যাতে আৰু ভাল কাম কৰক গোটেই ৰাইজে ছাপোৰ্ট কৰক ইউপিপিএল চৰকাৰক সেইটোৱে ক'লো আৰু হয় ৰাস্তা এইটো ৰাস্তাটো আমাৰ বহুত দিনৰ মূৰত এইটো চৰকাৰ অহাৰ পিছত হৈছে এইটো কাৰণে এইটো চৰকাৰক বহুত ধন্যবাদ দিছো আমি কোন চৰকাৰ কৰিলে ইউপিপিএল চৰকাৰ কৰিছে হয় ভাল কৰিছে কামটো হয় মনোপুত হৈছে আপোনালোকৰ হয় ইউপিপিএল চৰকাৰে মানে ৰাইজৰ কাম কৰিছে আৰু না হয় কৰিছে নেকি হয় কৰা নাই কিজানি কৰিছে হয় जोंनि 39 नं 5 नं सेरफाङावथ' जेनेबा जों बहुत खामानि मावनायखौ नुदों बिदिनो गामियारि माबायाव स्कुलाव थांनाय हान्थिनाय लामायाव जेनेबा बहुत उसुबिदा जानायफ्राव जेनेबा दालां बिदिनो मावदों दा जों इउपिपिएल सरकारखौ जों बाख्नायो माने बहुत मोजां खामानिखौ मावबाय थादों दा जोङो नै बिथिं खनायाव जोंहा बान्दोनि माबा कालभारबो मोनदों बेयाव माने खेथि मावनायाव बहुत दैनि प्रब्लेममोन दा बेयाव जों रायजोआ खेथि मावनो थाखाय सुबिदा होनाय बेलायावबो जों इउपिपिएल सरकारखौ बाख्नायो मोजां बेलायावहाय गोबां लामा सामानि खामानि मावदों नामा मावदों बहुत मावदों बेबायदिनो जिहेतु नोंथांमोना बेयाव हादान होननानै मोनसे समाव